Strigedna arena biyo. अखा हानानै भिडिअखौ बारा मोजां खेबनो मोनाखै नोंथांमोना बे भिडिअखौनो सर्ट भिडिअ होननानै साननानै लादो जा हायो नोंसोरनो देखायलांजोबगोन आरो ना बाहाय जा जिथु खेला दं बेफोरखौ आं रायज्लायनायखौ गैला ओरै अखाजों जाबजों बारा मोजां खोनायाखै बेनिखायनो बे ससेखौनो नायलांबाय था हाब्रुजों जाबजों मानसियानो फाग्ला बादि जादों आरो ना हाब्रुआबो देन्जार हाब्रुखामोन जायगायानो नायजाखाया खेलायालाय दं गासिबो मा खेला नायनो गासिबो खेला नुजोबगोन आरो ओरैहाय फांसनबो जागासिनोमोन आरोना बेनिखायनो आं बे भिडिअनि रायज्लायनाय मानाय दामनाय देनायखौ होनो हाला आं रायज्लायखायाखै रायज्लायनाया जेबो बेनिखायनो बे भिडिअखौ हिन्जावफ्रा सिन्दाय खेला होजोबो आरोना बाय गासिबो हिन्जाव हौवा गासिबो जमा सिख्लाफोर सिन्दाय होयो नै गासिबो सिख्लाफोर सेंग्राफोर जमा गासिबो जिरायलायनानै जमा होजोबखायो खेलाखौनो लामायाथ' नायजाखाला दिनै देग्लायनि लोखि फुजायाव हिन्जावफ्रानो बांसिन होनाय बायदि मोनबाय आं खेला गेलेनायानो सिख्लाफोरा जिरायलायनानै गेलेखायो आरो हिन्जाव हौवा दखान होनाया नायदो नैबेहाय मानसिफोराथ' गोग्गोम जाखादों आरोना बाय खाथिजों एरायनोनो जायगायानो मोनलायाखै मानसिनि बिहिरानो खाथिजोंनो एरायजालाया खेला गेलेनाया नायदो बेसेबां गिदिर मानसि जायो अखा हानायजों जाबजों जोंहा थाब फैदों आरोना बांद्राय गोबावबो थाजाया नों अखा हानायखाय बेनिखायनो थाब फैदों जोंहा बांद्राय गोबाव थाबाबो नोङो अखाजों सिजाबोनानै गोजांबोगोन ना बेनिखायनो थाब फैबाय आरोना जोङो फैनायाव दसे फांसन नायबोफादोंमोन आरोना बे फांसनखौ दसे उनाव नुगोन नोंसोरो र' फांसनखौ देखायलांगोन नोंसिनो बांद्राय बेरायबाय थानो बानानै फांसनखौनो दसे नायफैदों आरोना फांसन जायगायाबोथ' बेरायजाखालामोन नालाय बेनिखायनो फांसनखौनो दसे नायफैदोंमोन जोङो दाउस्रि देलाय मोसानाय होन्दों आरोना बेखौ आंबो मिथिया मा मोसानाय आंबो भिडिअ बारा खबर लाया नालाय दाउस्रि देलायखौ बेसेबां मोनाखौ थांनो नांसिगोन आरो